Vlog video बानायनोलै दिनैसो मलाव फैफेरदों नै बेखौनो गिना खारसिगौमोन आं नायलाय मानसि बायदिस्रा नै सोरानबा मा बाबा अभी मजा आएगा ना भिड़ो ये मेरा सिस्टर है और इतना दुस्तू है ये चिकिंग हनी बर्थडे नि बर्थडे नि सिगाङावनो गिफ्ट होखाबाय दायो Hello guys, welcome back to Kesiya basumatari. जोङो दायो कलेज थांनो नागिरदों नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबजासिम लामाखौ जि मोजां नुखादों आरो हेलौ उदालगुरि सफायबाय जोङो दायो नै जोङो दायो लोगोफोर लोगो मोनदों जोंनि कलेज इयो उदालगुरि कलेज लोगोफोरानो आंना ओइ किसिया जमा जमा बेरायहैनांगौब्रा जोंहा अभी मजा आएगा ना फट' थिखांदों नै आं मानसिखौ नुवाखै जिखुनु खेबदों आं माने मुदि मरेसो मानसिफोरा vlog video बानायनोलै लांदां लुंदां मानसियानो गैया बे गारिखौ आङो दिनैसो मोथाङाव नुफेरबाय आङो कमप्लेक्सआव दंफायो जोङो दायो नै ससेया लंपेन्ट नायदों मिलायदो मेंजोबस्राबाय गान्दा कमप्लेक्सआव दोङो जों दायो जानो नागिरदों जा गोथाव नै आं गोसा मलाव हाबदों जोङो नै दायो दिनैसो मलाव फैफेरदों नै लाय लोगोआ गासिखौबो लांजोबनो लुगैयोना बेखौनो गिना खारसिगौमोन आं नायलाय मानसि बायदिस्रा अरे कहना क्या चाहते हो नै सोरानबा मा बाबा नै थाव सोनो नागिरदों जोङो नै बेकग्राउन्डआ जि गाजाखानाय हारसिं हारसिं दायो आगैलाहानो थांबाय थादों आङो आगैलाहानो न' मोनथारसिगोन आगैलाहानो हायबाय न'आव थाङासै डाइरेक्ट इसोरनाव बार्थडे दंना इयावनो हायखाबाय आरो दायो आगैलाहानो न' मोनसिगोन मेंजोब्बायलै स्कुटि गाखोबाबो डेन्जार मेंखायो जि क्लिन ये बर्थडे गर्ल है ayo ile masih gutar bantu नै राग लायसोना सोरबा भारा नांगौबा
अरे कहना क्या चाहते हमारे घर पे आके झाड़ू मार रही है, दिखाती हूँ। और ये है एक लड़की जो आके मोबाइल में घुस गई है, और इसका दांत दिखाओ, दांत दिखाओ, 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 ओ या बेबी, ओ या देखो, देखो, देखो गाइस, देखो तुमने जाना मैंने बुलाने में कितना Malah kan dera malah. बोला जो मैं खाती हूँ और ये मेरा सिस्टर है और इतना दुस्तू है ये। मोबाइल kan jangan kan. Dia pilih ke kita nang na. Oh ni sak ma. Oh my god. Oh my god, jangan jangan. Jangan dah football खेल ना है भाई ने. Birthday ni shopping हम नहीं दी जों नहीं नहीं. Jangan sampai malah deh. Birthday ni shopping kan dua kali jangan nih. Cincin kola kola deh nih deh. Nanti dali kalau sudah. Zuzan ni na. Bhai jira kau des. Ciking ni birthday ni. Ye dukan ni. Dukan yang nama ambil kita sedang ni. Kau ni ye. Isang pisah-pisah ni mana? Macam ni ya? 10. 10 ni. Kau sama ni. Serba gift pun ni ya. Kini birthday ni sih kau gift apa bayar dah ya? Unboxing kan ni kita dengar.